साफ्रोमखौबो बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, गोबां ख्रिस्टियानफोरनि गोसोआवहाय मोनसे सोंलु फैयो एबा गोनो गोथो दङ। बेनो जाहैबाय एन्टिख्राइस्टखौ लानानै। एन्टिख्राइस्टआ माबायदि जागोन? एन्टिख्राइस्ट माने जिसु ख्रिस्टनि बिरुद्ध सिखांग्रा, बेखौनो एन्टिख्राइस्ट होननानै बुङो। आरो बे एन्टिख्राइस्टआ जोबनाय बोथोराव फैगोन एबा जोबनाय समावहाय रुल खालामगोन होननानै गोबां मानसिफोरा मोनथियो आरो बेखौ फोथायनानै लादों एबा फोथायनानै लायो आरो बाइबेलाबो बेखौ बुंदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय, जों मोनथिनो लुबैनाया जाहैबाय एन्टिख्राइस्टआ माबायदि जागोन, एन्टिख्राइस्टआ माबायदि रुल खालामगोन आरो एन्टिख्राइस्टखौ नुनायाव माबायदि नुगोन। बेफोर गासै सोंलुफोरा जोंनि गोसोआव दङ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आङो मोनफा मोनफा बाथ्राफोरखौ रोखायै खालामनानै होगोन। 10टा पइन्ट बुंगोन, नाथाय दिनैनि बे सेथि भिडिअआवहाय 10टा नङा, केबल मोनबा बुंगोन। बिनि आद्रा थानाय मोनबा पार्टखौ आङो नेक्स्ट भिडिअआवहाय लानानै फैगोन। दिनै केबल मोनबाल'खौ आं बुंग्रोनो हास्थायदों। बेयावहाय साफ्रोम नायगिरिफोरखौ खावलायदों, नोंथांमोना जेन जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन बाथ्राफोरखौ गासै पइन्टफोरखौ मोनथिनो हायो आरो एन्टिख्राइस्टनि सोमोन्दै, एन्टिख्राइस्टआ माबायदि जागोन, एन्टिख्राइस्टनि खामानिया मा जागोन, एन्टिख्राइस्टखौ नुनायाव माबायदि नुगोन, बेफोर गासैबो नोंथांनि जिथु गोनो गोथो सोंलु दङ, बे गासै 10टा पइन्टआवहायनो ओंखारजोबगोन आरो बाइबेला बेखौहाय रोखा रोखा खालामनानै दोनखादों। दा बाइबेलाव जेखौ बुंदों बेखौसो नोंथांमोना आं लानानै फैदों, बेखौ दिन्थिनो हागोन। दा बेयावहाय जि 10टा पइन्ट दङ, 10टा पइन्टखौबो नायगोन। मोनबाखौ नायनानै मोनबाखौ नाया होनोब्ला नोंथाङा बाथ्राखौ बुजिजोबनाय नङा। दा बेयावहाय जोबजासिम नायगोन। आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागौ, बेबायदिनो सोमोनांथाव इसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंनो सोलोंनो थाखाय। आरो लोगोसे नोंथाङा जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला गुबुननोबो शेयार खालामगोन, जेन गुबुनाबो बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनो हायो। आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो, थुलुंगा होयो गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो जिथु बाथ्रा एन्टिख्राइस्टनि सोमोन्दै, जों एन्टिख्राइस्टखौ सिनायनो नागिरदों। एन्टिख्राइस्टआ माबायदि, दा जोङो बेखौ नायलांदोनि। नाम्बार 1, सेथि बाथ्रा जोङो मोननो हायो, बेनो जाहैबाय बे एन्टिख्राइस्टआ गावखौ इसोरजों समान खालामगोन आरो बियो मानसिफोरखौ गावखौ खुलुमहोगोन। जाय बाथ्राफोरखौ जोङो 2 थेसलनिकियानि 2:3-5 सिरिनि गेजेरावहाय मोननो हायो। बेयावहाय ओरैहाय लिरनाय दङ, रावबो नोंसोरखौ बायदिसिनायै दा आन्दायहोथों, मानोना बे साना सफैनायनि सिगां इसोरनि जेंआ गोबाङानो सिखांगोन आरो नोरखोआव गारनो दोनजाखानाय इसोरनि गेदेर जेंआ मावग्रा नुजागोन। बियो इसोर मुंख'जानाय मानिनिनो जेंआ सिखांगोन आरो मानसिया जिखौ खुलुमो बेफोर गासैखौबो फोजोबस्रांनानै गावखौनो गासैनिख्रुइ देरसिन खालामनानै लागोन आरो इसोरनि मन्दिरावबो बियो थांनानै जहैगोन आरो गावखौनो इसोर होननानै लागोन। एन्टिख्राइस्टनि सेथि खामानियानो जागोन बुहुमनाङैनो गासै मानसिफोरखौ गावखौ फोथायहोनायनि खामानिखौ मावगोन। बियो इसोरनि मन्दिरफोरावबो थांगोन, डेट मिन्स गिर्जा न'फोरावबो थांगोन। गिर्जा न'फोराव थांनानै बियो गावखौ इसोर होननानै बुंगोन आरो बै समावहाय मानसिफोराबो बिनि मावनाय दांनाय, बिनि खामानिखौ नुनानै बयबो बिखौ इसोर होनगोन आरो बिखौहायनो गोबां मानसिफोरा खुलुमगोनबो। जुदिও बियो इसोर नङा, अब्लाबो बियो गावखौ इसोरजों समान खालामगोन, गावखौ इसोर बायदि दिन्थिगोन आरो मानसिफोरखौ आन्दायहोजोबगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय सेथि एन्टिख्राइस्टनि खामानि, सेथि एन्टिख्राइस्टनि सिनायथि। बुहुमनाङैनो बियो गावखौ इसोर बायदि दिन्थिगोन। बियो गावखौ मोनफ्रोमबो धोरोमनि थाखाय गावनो सासेल' इसोर बेखौ दिन्थिगोन। दे दानाबा जोङो नैथि पइन्टखौ नायदोनि। बेनो जाहैबाय इसोरनि गोथार बाइबेलखौ नंखाय होननानै बुंगोन। डेट मिन्स बाइबेलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरा नंखायसो होननानै एन्टिख्राइस्टआ बुंगोन। जायखौ नुजाहोजानायनि 13:5 आरो 6 सिरियाव ओरैहाय बुंदों, गोगा खालामनो आरो इसोरखौ निन्दिनो बे जुनारनो बोलो होबाय आरो बिनो गावनि इख्तियारखौ बाहायनो नखाफोर दान 42 सम होबाय। बे जुनारा इसोरखौ आरो बिनि मुं, बिनि खामिनाय जायगाखौ आरो जायफ्रा सोरगोआव खामिदों बिसोरखौ साव होनो हमबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे एन्टिख्राइस्टआ मा मावगोननो? बे जुनारा इसोरखौ आरो बिनि मुं, बिनि खामिनाय जायगाखौ आरो जायफ्रा सोरगोआव खामिदों, बे एन्टिख्राइस्टआ बिसोरखौ निन्दा खालामनो थाखाय नाजागोन एबा निन्दा खालामगोन। आरो बे निन्दा खालामनाया, लासिं-सिं खालामनाया बबेनिफ्राय खालामगोन? बे जाहैबाय बाइबेलनि गेजेरजों। जि बाइबेलखौ दिनै जोङो फरायगासिनो दङ, फरायनो मोनगासिनो दङ, बे बाइबेलखौ एन्टिख्राइस्टआ, इसोरनि बिरुद्धि बै मानसिया नंखाय होननानै बुंगोन। बे बाइबेलखौ गोथार जिउनि गेजेरजों लिरनाय बाइबेल नङा आरो बेयाव बाइबेलाव थानाय जिथु इसोरनि बाथ्रा दङ, बे इसोरा नंखाय इसोरसो होननानै एन्टिख्राइस्टआ बुंगोन आरो गावखौसो बुंगोन जे सैथो इसोरा आंसो। बेयावहाय बे बाइबेलाव बुंनाय इसोरा नङा,
दिनै आं जि बाथ्राखौ बुंदों बेसो सैथोआ होननानै बे एन्टिख्राइस्टआ बै समावहाय बुंगोन। दानाबा थामथि एन्टिख्राइस्टनि खामानि जेरावहाय जोङो सिनाय मोनगोन बेनो जाहैबाय सोमोनांथाव खामानि मावनो हानायनि गोहोआ बिनियाव थागोन। अनजाग्रा प्रियफोर, जों मोनथिनो हायो नुजाहोजानायनि 13 सिरियाव ओरैहाय स्पष्ट लिरनानै दोनदों जे बियो मा खामानि मावनो हागोन, मा सोमोनांथाव खामानि मावनो हागोन। नोंथांमोननो फरायनानै दिन्थिना होनो हास्थायदों। नैथि जुनारा सोमो गोनां हाबाफोर मावबाय। साफ्रोमबोनि सिगाङाव बियो सोरगोनिफ्राय बुहुमाव अर खोख्लैनानै दिन्थिबाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय जों नुनो मोनदोंना नुजाहोजानायनि 13 सिरिया माखौ स्पष्ट खालामदों? एन्टिख्राइस्टआ मा खामानि मावगोन? इसोरनि बिरुद्धि बै मानसिया मा खामानि मावगोननो? सोमोनांथाव खामानि मावगोन। आरो बे सोमोनांथाव खामानि मावनाया सहज बेबायदि ओरैनो माबा मोनसे थपनफोरखौ माबा मोनसे खालामनानै दिन्थिनायल' नङा। सोमोनांथाव, ओरैबायदि सोमोनांथाव खालामगोन, नख्रांनिफ्राय अर खोख्लैगोन, बेबायदि सोमोनांथाव मावगोन। सरासनस्रायै बेमार फोसाबनानै होनाय, सरासनस्रायै थाखा फैसा होनाय, बेफोरथ' नर्मेल बाथ्रा जागोन बै समावहाय। नाथाय मा नख्रांनिफ्रायनो अर खोख्लैगोन होननानै बुंदों। आरो जेखौहाय जिसु ख्रिस्ट'आबो बुंदों माथाइनि 24 सिरियावहाय सोमोनांथाव खामानि मावगोन आरो गोबां फोथायनायाव थाग्रा बेक्तिफोरखौबो बियो सोलायहोगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ स्पष्टयै बुंनानै दोनखादों। दा बे एन्टिख्राइस्टनि आखायाव मा थागोन? सोमोनांथाव खामानि मावनो हानाय बोलोआ थागोन, गोहोआ थागोन आरो बियो मानसिफोरनो गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ दिन्थिगोन। हयथ' जानो हागौ थैनाय मानसिफोरखौबो फोथांनानै दिन्थिगोन। हयथ' गोबां रोखोमनि साइन्सनि मददजों गोबां सोमोनांथाव खामानिफोरखौ दिन्थिगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय थामथि सोमोनांथाव खामानि मावनानै बियो गावखौ इसोर होननानै दिन्थिगोन बे एन्टिख्राइस्टआ। दे दानाब्ला जोङो ब्रैथियाव नायदोनि। बे ब्रैथिनि बाथ्रायानो जाहैबाय नाख्रेबजानाय बोलोनि गेजेरजों आरोबाव दुंखांफिननाय बोलोआ जाफिनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जेरावहाय जोङो नुजाहोजानायनि 13 सिरि आरो 12 सिरियावहाय स्पष्टयै मोननो हायो, जेखौ आं नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। आरो बे जुनारनि खर'फोरनि मोनसेखौ गाज्रिथारै जखम जानाय नुबाय, नाथाय बे जखमा गाबाय आरो गासै संसारा सोमोनांनानै बिनि उन उन थांबाय। बियो सिगांनि मासे जुनारनि इख्तियार मानिखौ बिनि सिगाङाव बाहायनो हमबाय आरो बियो संसारखौ आरो बेयाव खामिनायफोरखौ सिगांनि गाज्रिथारै जखम जाजानानै गानाय जुनारखौ ब्रा ब्रायै खुलुमहोबाय। बे बाइबेल सिरिनि बाथ्राखौ हमदां हादोंना प्रियफोर? बेनो जाहैबाय जेब्ला एन्टिख्राइस्टनि जिथु अर्गानाइजेसन जागोन एबा हानजा जागोन एबा माबा मोनसे ग्रुप जागोन, बै ग्रुपखौ बुहुमनि मानसिफ्रा, बुहुमनि जि हादोरफोर दङ बै हादोरफोरा सापर्ट खालामनाय नङा। बेयावहाय बे सापर्ट खालामि समावहाय बे एन्टिख्राइस्टनि हानजाया लोरबां जागोन, एन्टिख्राइस्टआ लोरबां जागोन। नाथाय माखासे समनि उनावहाय बुहुमनिनो माखासे हादोरफोरा, बे 10टा हादोरफोरा बेखौ सापर्ट खालामगोन आरो बियो बोलोग्राहै जाबोफिनगोन। आरो जेब्ला बोलोग्रा जागोन अब्लाना बुहुमनि गोबां मानसिफ्रा, बुहुमनि हादोरफ्रा बेखौनो नाजावगोन जे येस बियो सैथो होननानै, आरो गोबां मानसिफ्रानो बेखौनो खुलुमगोन। बेबायदिहै खामानि मावहोगोन। दे दानाबा एन्टिख्राइस्टनि सिनायथिनि बाथि बाथ्राखौ जों नायदोनि। बाथि बाथ्रायानो जाहैबाय गासै बुहुम नाङैनि मोनथाय पावार गोहोआ बिनियाव थागोन, जायखौहाय जोङो नुजाहोजानायनि 13 सिरियावहाय स्पष्टयै रोखायै जों मोननो हायो। नोंथांमोननो फरायना होनो हास्थायदों। इसोरनि मानसिफोरनि जेंना दावहा नांनानै फेजेननो बिनो बोलो होबाय आरो मोनफ्रोमबो फोलेर, हादर, राव आरो हारिनि सायाव बिनो इख्तियार होबाय। प्रियफोर, जिथु एन्टिख्राइस्ट जागोन, बे एन्टिख्राइस्टआ बबेबा हादरखौल' दैदेनबाय थानाय सासे बेक्ति जानाय नङा। बबेबा फोलेरफोरनि सायाव, बबेबा रावफोरनि सायाव, बबेबा मोनसेल' हारिनि सायाव, बबेबा मोनसेल' रावनि सायाव इख्तियार गोनां जानाय नङा। नाथाय समस्त प्रिथिबि नाङैनो, प्रिथिबियावनो बिनि इख्तियार थागोन, बिनि बोलोआ थागोन, बियो खामानि मावगोन। दा बेयावहाय बबेबा हादर मोनसेखौ दैदेनग्रा, बबेबा जाति मोनसेखौ दैदेनग्रा बेल' नङा, नाथाय गासै बुहुम नाङैनो बुहुमनि सायावनो इख्तियार गोनां जागोन, इख्तियारखौ बाहायगोन, क्षमताखौ बाहायगोन, बोलोगोरा जागोन। बबेबा भारत हादरनि सायाव नङा, जापान हादरनि सायाव नङा, भुटान हादरनि सायाव नङा, गासै बुहुमनि सायावनो, बुहुमनि सिङाव थानाय जि धोरोमफोर दङ, जि सैथो इसोरखौ सिनाय मोननाय, जों जिसुखौ सिनाय मोननाय बेक्तिफोर दङ, जोंफोरखौ फेजेननो हास्थायगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिहै दमन खालामगोन। बे जाहैबाय बाथि बाथ्रामोन, बाथि एन्टिख्राइस्टनि सिनायथिनि बाथ्रा। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गासै मोनबाल' पइन्टखौ लानानै फैबाय आरो मोनबा पइन्टखौ आङो नेक्स्टनि भिडिअ लानानै फैगोन। दा बेयावहाय बे नेक्स्टनि भिडिअखौबो नोंथांमोना नेनानै थागोन, जेन एन्टिख्राइस्टखौ मोजाङै जों सिनाय मोननो हायो। बाइबेलनि
बाइबेल सिरि एबा बाइबेल बोसोननि गेजेरजों जों जेन गासै बाथ्राफोरखौ रोखा सिनाय मोननो हायो एबा मोन्थिनो हायो। नेनानै थाबावदो आरो लोगोसेयैनो भिडिअखौ शेयार खालामनो दाबावसै आरो लोगोसेयैनो साबस्क्राइब खालामनोबो दाबावसै आरो लोगोसेयैनो मोनसे लाइकखौ होनोबो दाबावसै। दे अब्ला प्रियफोर दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव फैफिनबावसिगोन, इयुननि समाव गासैखौबो नुजोबफिनबावसिगोन। थेंक इउ, प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह।